दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बोसोरनि 2025 नि बे जोबथा बुब्लि आरो साननैनि उनावनो 2026 गोदान बोसोरा फैसिगोन आरो गिबियावनो गोदान बोसोर 2026 मायथाइनि गासै आसामनि भारतनि गासै हारि माहारिजों लोगोसे सुबुंफोरजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलंआव थानाय आरो गासै आसामाव थानाय बर' आइ आफा रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। दिनैहाय गुबैयै मोननै आयदाखौ लानानै बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनाय जादों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बावैसो 9 डिसेम्बराव उत्तराखंडनि देहरादूनाव एन्जेल साकमा सासे ट्राइबेल स्टुडेन्ट बिथाङा त्रिपुरानि आरो जाय फरायसाया मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन MBA फरायबाय थादोंमोन बिखौ मोनाबिलिनि समाव बाजार खालामनो थांनायाव जिहेतु बिदा आरो फंबाय सानैबो दङमोन बिथांमोनखौ रेशियेल डिस्क्रिमिनेशननि थाखाय चाइनिज बुंनानै आरो गुबुन गुबुन गाज्रि गाज्रि भाषा बुंनानै एन्जेल साकमाखौ देगारजों बा गोबौ हाथियारजों माने एटाक खालामो आक्रमण खालामो आरो बे एटाक खालामजानायनि उनाव 15 दिननि उनाव हस्पिटालाइज जिहेतु बिथाङा जानानै दङमोन बिथांनि जिउआ गोमानो गोनां जायो आरो बिथाङा जि थासारियाव जेरैबायदि बिथांखौ रेशियेल डिस्क्रिमिनेशननि थाखाय सा सानजा भारतनि सासे फरायसा हिसाबै बिथांनि सायाव देहरादूनाव जेरैबायदि एटाक आक्रमण जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा नर्थ इस्टनि गासै हारि माहारिनि जानानै जोङो गोख्रोङै सोंखारिदों गोख्रों रावजों बे जाथायखौ जोङो माने कुनु कारनाव जाहाथे बेबायदि जाथायखौ इयुनाव रावबो जाहाथे खालामनायनि साहस खालामा बिनि थाखाय जों स्ट्रंलि जों वार्निं होदों। खोथाया जाहैबाय जे बेबायदि जाथाया गोदान नङा किन्तु गोबां समाव भारत सरकार बा बै कनसार्न स्टेटनि एडमिनिस्ट्रेशन बा गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लानायनि थाखाय लासै लासै जिर' डाउन जाबोदोंमोन किन्तु टाइम टु टाइम दिल्लीयावनो जा साउथ इन्डियानि जा बा नोङो नर्थ इन्डियायावनो जा बे मेनलेन्ड इन्डियायाव सा सानजा भारतनि बे बर' सुबुंबो जानो हायो असमियाबो जानो हायो सोरबा गार' खासि जयन्तियाबो जानो हायो सोरबा मिज'बो जानो हायो सोरबा साकमा त्रिपुरिबो जानो हायो जायखिजाया बेबायदि सुबुंखौ चाइनिज बुंनानै बा मालाबा टिबेटनि बुंनानै मालाबा फरेनार्स बुंनानै रेशियेल डिस्क्रिमिनेशन बर्णबादि जि मोनसे हिंसानि जि मोनसे आक्रमण बे आक्रमणखौ जों खालामबोनाय नुदों आरो बिनि सायाव प्रतिबाद खालामसेयावबो दिनैसिमबो जोंनि सायाव बेबायदि एटाक आक्रमणा जोबाखै दा बेखायनो एन्जेल साकमाखौ जायफोरा एटाक खालामदोंमोन बिथांमोनखौ माखासेखौ हमदों माखासेया खारनानै दङ आरो बे बेलायाव भारत सरकारखौ आरो लोगोसेनो उत्तराखंड सरकारखौ जोङो खावलायगोन जों दाबि दैखांगोन जे जायफोरखौ एरेस्ट खालामबाय दिनै बिथांमोनखौ BNSनि 103 नि धारायाव मार्डार केसाव माने एरेस्ट खालामनाय जादों होननानै बुंदों बा एरेस्ट खालामनायनि सायाव चार्जशिट माने बिथांमोनखौ माने आरोबाव केसखौ जाबसिननाय जादों होननानै बुंदों किन्तु बिथांमोना जाहाथे कुनु कारनाव दुर्बल चार्जशिटनि थाखाय बा प्रशासना एडमिनिस्ट्रेशना स्टेटआ देहरादून माने उत्तराखंड जानायनि थाखाय कुनु कारनाव बिथांमोना जाहाथे खारग'वा आरो जाय खारखोमानानै दङ बेखौ जाहाथे हमनायनि बेबस्था लायो बे मिडियानि गेजेरजों जोङो एसामिस निउज चेनेलावबो जिहेतु बे खोथाखौ बुंबाय जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ स्ट्रं पानिशमेन्ट होनांगौ मार्डार केसनि अधीनाव बिथांमोना जाहाथे माने फासिनि माने साजा मोनो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों दुखुथिया न'खरजों बे दुखुनि समाव जों बाहागो लाफादों
आरो दिनै मोनाबिलिनि 4 बाजियाव जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादफोरा एन्जेल साकमानि मुङै बेयाव बिथांखौ गोसोखांनानै श्रद्धांजलि होनायजों लोगोसे आरो प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारिखौ दिनै मोनाबिलियाव लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे मैया क'क्राझार जिल्लानि चिरां जिल्लानि गुरुबासायाव आरो गुरुबासानि नांदरबारि गामिनि सासे 20 बोसोरनि साइमन किस्कु सासे सान्थाल युथ बेखौ सिनाय मोनै सुबुंफ्रा आनआइडेन्टिफाइड मिसक्रिएन्ट बिथांमोना मटर साइकेलजों लावहाटी पिकनिक स्पटनिफ्राय फैदोंमोन आरो बै समाव कुनु खोथा गैया बाथ्रा गैया साइमन किस्कु बिथांखौ देगारजों सुनानै उदैयाव जखम खालामो गोब्राबै आरो बिथाङा दिनै थैनाय आरो थांनायनि परिबेसजों फखरुद्दिन आली आहमेद बरपेटा मेडिकेल कलेजाव बिथाङा एडमिट जानानै दङ। दा बे जाथायखौ जों गोख्रोङै सोंखारिदों आरो साइमन किस्कुखौ मा कारनाव एटाक खालामखो रावबो मिथिया कुनु कारन गैयाबासिनो आरो बेखायनो चिरां जिल्ला प्रशासनखौ जों खावलायदों जायफोर मिसक्रिएन्ट कालप्रिटफ्रा बेखौ एटाक खालामदों बेखौ नागिरनानै दिहुननांगौ बेखौ हमनांगौ बिनि सायाव स्ट्रं पानिशमेन्ट लानांगौ आरो कुनु कारनाव जाहाथे बे जाथायनि उनाव सान्थाल बा बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि बा गाज्रि परिबेस जाहाथे सृष्टि जाया सामाजिक जाहाथे कनफ्लिक्ट फैया बिनि थाखाय चिरां जिल्ला प्रशासन आरो पुलिस प्रशासन आसाम पुलिस आसाम सरकार बिटिसि सरकार बेबस्था लानांगौ होननानै जों खावलायदों।